पार्टनारफ्रा नायलाय एथ' बुरजा सिरि गोजा हायबो होना जेबो होना बबिखौसो लाबोदों नै बसआ नै ओरै हा सिङावसो बेसेबांबा गोथौआव मा होनदों जोंना पार्टनारफ्रा बिसोर नुफेराखैना बेखायनो बेरायनो लांसै प्रग्राम जानायनि सिगां गामि ओनसोलनिफ्राय जोंना साफ्रोमबो नुफेराना बेखायनो ओरै एसे साजों फैगोन बेरायनानै दिन्थिलांनो सानबाय बिसोर मेट्र' गाखोनो मोनफेराखैनो बेखायनो एसे नायलाय सेल्फि लानो दा स्टाइलफ्रा माबायदि मोनदों मोजां मोनदों नै फैबाय हाबदो बावनो था सिरि सिरानो लाजाला सिङाव हाबफैबाय माने नायसिगोन मेगन जिलायनाय नायसिगोन बियो गोलावजों बरियालै सिङाव नै मालाबा नायनो फैयोब्ला बारा फैसा थाङा बेसिम फैनो बेनो जाहैबाय हनै लटास टेम्पोल नै जोंनि सिख्लाफोरा फट' खेबलागासिनो ओरैबायदि मानसि नै मानसि बेरायखांबाय थांफिननोसै गाखोफिनबाय आरो गोजौआव थांबावनानैसो बाहेरायाव थांनाया लाल किल्लायाव बेरायनो फैलायबाय नै मेगन जिलायनाय नांसिगोनलाय नैबे टिकेट लानांगौ नै बेवहाय टिकेट लाबाय नै लाल किल्ला हाबनोसै सफैथारबाय नै लाल किल्लानि फुरा गेटआव ओरैबायदि मानसि फैदों नायनो फैलाबायदों नुफेरै नै बेनो हाबग्रा गेट गुदियाव सफैथारबाय गावग्रायाव सिङाव बिदिसो नै गोजौल'खा फारौ थालायखोयो ओरैहाय गाखोलांनानै मिथिं जाहैयो इयाव लेक्सार होयोना फिरफिला थिखांग्रा ओमफ्राय नाहरमोनलाय राजा मा दं दखान गोजा गोजौआव बिदि सिङाव ओरैबायदि मोजां मानसि जायगा मानसियानो मानसि सामफ्रामबो मानसि नोंसोर थाबायै फुरा मेंग्लिनाय मोनबाय नोङो मेगन जिलायनाय नायग्राया माबायदि साबाय आसि फिसाया माबायदि मोनदों नुनो गोसो आराम गार्डेन बरिया नै राजा जिरायग्राखौ नायनोसै सिंनि लाल किल्लानि नुथाया बेफोरबायदि जाहैबाय होनबा बेयावनो दंथ'बाय लाल किल्लाखौ 100 रांल' लायो बे गांसेयाव 100 सिखाव बाजार चोर बाजार नै दासो गुबै जायगायाव थांनो ओंखारलायबाय जोंना पार्टनारफ्रा मोनाखैनो बेसादखौनो दासो मोनबाय जायखिया जा सिटिजननि बड'लेण्ड महोत्सव बेयो दिनैनिफ्राय जागायसिगोन बेबायदिनो जोंबो दिनै बे हाबाफारियाव आगान होफैबाय हाबबोबाय प्रग्रामाव थांगासिनो दं जाथ'वाखै मानसि मोजाङानो दंफैयो नै
लोगो मोनहैदों दामहैलायनोसै सिङाव नरेन्द्र मदि सारखौ बरायहैनोसै आरो बे फैनायनि थाखाय जोंना बै नोंसिना मा बिदि दंलायो बे माने इक'लेन्डआव हाबबा बिदि हाबनो मोनोना जोंना गैया बेबायदि टिकेटफ्रा बे जोंना दा बिगोनसो नामा मिथिला जाजोब्बाय मानसियानो नै जायगायानो थोलायलायला नों जिरायबावगोन जों अखानायै फुङाव ओंखारलायबाय रिलियाव होलांसैलाय आथिं जिलायनाय थाबायहैसिगोनलाय ब्रेकफास्ट जाबाय गासिबो रेडि जाबाय ओंखारबाय सफैलायबाय नै जायगायाव मैयानि बायदि फुरा स्ट्रिकआव हाबसिगोन चेकिं जाग्रायाव नैहाय चेकिं खालामो रेलियाव थांनो नै रेडि जाहांबाय गासिनो लाइनाव थाबायसिगोन लाइन लामानिफ्राय लाइन बानायसिगोन जोंना आलफ्रेड ब्रादारा एक्सनाव फैबाय एबार गासिबो दंजोबो ओरैबायदि इन्टारेस्ट मोनो बिदि थाबायनो जेबो मेंनाय बानायखौनो मोनखाया आरो बिदि ज'बा थाबायनाय गामसा गाननानै बेरायफैनो ना मालाय जायगायाव हिट मोनखायो नोंसोरजों सनदेरनोसै जों जोंना हारिमुआ ओरैबायदि गरम जै दाम बानाय थानो हायाखै आरो बर'नि सेंग्रा सिख्लानि आसलानो जिआइटेकखौ लाबावदों बर' माहारिनि थैया जांख्रिखाङो बेनोसै नै जोंना बाल्ल'फ्रा फुरा मिंग्लिबायनो ओरैबायदि थाबायबोबाय आरो दा बुंसै मोसाबोबाय ओरैबायदि इन्जय रंजानाय गोबां दाब दाब जायगानि लोगो मोनदों ओरैबायदि मोनदों